हालाफ्रा जोंथ' फिल्म केसाननि सोमोन्दै गोबाङानो मिथिखायो जानांगौ नङा होमबा स' फिल्म केसाना ओरैबायदि आरोखि ना जोंनि भारताव जेसेबांनाखि आबादारि बिथांमोन दं स' बे बिथांमोननि थाखाय आबादारि बिथांमोननि थाखाय जोंनि भारतनि जायनाखि प्राइम मिनिस्टार बिथाङा माने जोंनि बे भारताव जेसेबांनाखि आबादारि बिथांमोन थानाय स' बिथांमोननि थाखाय मोनसे फान्ड हरखायो आरोखि ना रां हरो बिदिनो पार पार्सन बिदिनो 10,000 5,000 बा 15,000 करि पार पार्सन बेबायदि मोनो आरोखि ना स' जोंनि भारताव जेसेबांनाखि आबादारि बिथांमोन थानाय स' बिनि थाखाय जोङो मा एप्लाइ खालामनांगौ जानानै फैयो नङा होमबा स' फिल्म केसाननि थाखाय बे फान्डखौ मोननो थाखाय बे रांखौ मोननो थाखाय 5,000 10,000 बा 15,000 करि बेखौ मोननायनि थाखाय माने एप्लाइ खालामनांगौ जानानै फैयो स' नङा होमबा थ' नोंथांमोननि गामिनिफ्राय सोरबाफोर एप्लाइ खालामदोंबा एबा नोंथांमोननि गामिनि खाथि खालानिफ्राय एबा नोंथांमोननि न'खरनिफ्राय सोरबा माने नोंथांमोननि जेरैनो फादार बा बिदिनो नोंथांनि ग्रेन्ड फादार बा नोंथांमोननि आंकोलमोन सोरबाफोर एप्लाइ खालामदोंबा थ' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ नङा होमबा माने एप्लाइ खालामदों नालाय मोनखागोन स' मोनखायोबो ना नङा होमबा स' बेबायदिखौ गोबाङानो मोनखाबाय माने मोनखायोबो स' एप्लाइ खालामदों नालाय माने आसा खालामबाय थानोसै आरोखि ना मोनसे माने माला मोनगोन आङो ओरैबायदि माने फिल्म केसारनि थाखाय मोनसे ओरैबायदि एप्लाइ खालामदोंमोन मानोमोन नंनानै माने गावनि गोसोआव साननाय थायो आरोखि ना माला मोनगोन मागोन स' बेबायदि समावहाय ना माने माखासे गाज्रि मानसिफोर दं आरो गाज्रि आखुनि मानसिफोर दं आरोखि ना बे समाव माने चिट खालामो आरोखि ना जों पाब्लिकफोरखौ मा उल्लु बानायना माने रां लुथियो आरोखि ना स' बेफोरबायदिया माने कल हरफ्लायो आरोखि ना माने बेंकनि मेनेजार जाफ्लानो माने जायनाखि बेंकनि एमप्लयिफोर जाफ्लानो एबा अबेबा अफिसनि माने अफिसारफोर जाफ्लानानै एबा इमप्लयिफोर जाफ्लानानै माने उल्लु खालामो आरोखि ना बे सोरबा माने बेंक जायनाखि मेनेजार जानो हरफ्लायो बेंक मेनेजार जाफ्लानो माने नोंथांनि ओरैबायदि रां सफैदों ओरैबायदिनिफ्राय स' नोंथांनि बेनि थाखाय बे रांखौ नोंथाङा मोननो लुबैदोंबा नोंथांनि जायनाखि एटिएम कार्ड नाम्बार माबा नोंथांनि माने एटिएम कार्ड नाम्बार बिदिनो सेक्रेट नाम्बार बिदिनो कार्ड नाम्बार पेन कार्ड नाम्बार भटार आइडि नाम्बार आधार कार्ड नाम्बार बिदिनो बिहरलाबायो आरोखि ना बेबायदि बिहरलाबायो गोबांनावनो स' आंजोंबो दाख्लै मा जाखो मोनसे घटना स' आंनावहाय मा स' फार्स्ट अफ अल नोंथाङा नैबे कल रेकर्डिंखौ माने खोनासंगोन आरोखि ना होमबानो बुजिगोन नोंथाङा स' आं बेनि उनावहाय खोन्थानोसै फारि फारिनि मा जादोंमोन आंजों स' फार्स्ट अफ अल नोंथाङा बे कल रेकर्डिंखौ खोनासंग्रो अके हेलो हेलो। हाँ हेलो। हाँ भाई कॉल किया था ना मैं बैंक मैनेजर बोल रहा हूँ। आपको किसान क्रेडिट फसल बीमा वाला पैसा मिला 5,500 रुपया मोदी सरकार से? मतलब हेलो। हाँ हाँ किसान क्रेडिट फसल बीमा वाला पैसा मिला 5,500 रुपया मोदी सरकार से? नो मिला? नहीं मिला। नहीं मिला तो वो पैसा आपका आ गया, अभी आपको मिल जाएगा। आपको पास पैन कार्ड एटीएम कार्ड है? हाँ एटीएम कार्ड थोड़ा 2 मिनट के लिए हाथ में पकड़िए, अभी यहाँ से पैसा भेजा जाएगा। अभी कैसा एटीएम कार्ड हाथ में पकड़िए, कुछ जानकारियाँ मैच कराने पड़ेगा। यहाँ से अभी पैसा आपका भेजा जाएगा, मोबाइल पे मैसेज मिलेगा, जाके पैसा आप निकाल लीजिएगा। मुझे कुछ समझ भी नहीं आ रहा है तू क्या कह रहे? तू फोन रखो साला। साला मतलब किसान की क्या कैसा पैसा? किसान क्रेडिट फसल बीमा वाला पैसा। हाँ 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 जी हाँ तो वही पैसा आपका आया है। आप बोल रहे कि समझ में नहीं आया। किसके नाम से? अरे आपका घर में किसका पैन कार्ड एटीएम कार्ड है? हाँ मेरा है। तो मेरा नाम क्या है? तो मेरे नाम से आया है तो मेरा नाम क्या है? अब पता तो है। हाँ तो एटीएम कार्ड हाथ में पकड़ो, अभी यहाँ से पैसा भेजा जाएगा। अभी आपको मोबाइल पे मैसेज मिलेगा। हाँ पकड़ा है। हाँ तो एटीएम कार्ड में डेट कितना लिखा हुआ है? वैलिडिटी डेट। वैलिडिटी है? हाँ किसका वैलिडिटी? एक्सपायरी एटीएम कार्ड का एक्सपायरी डेट। हाँ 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 तो इसको क्या क्यों चाहिए तुझे एक्सपायरी डेट? अरे तुमको बात करने का तमीज है क्या नहीं है? अरे भाई पूछ रही हूँ ना मैं, किस लिए चाहिए वैलिडिटी? पैसा भेज देंगे क्या? अभी पैसा मिलेगा। तुम बोल रहे तुम हम आपको बोल रहे हो, आप बोल रहे हैं, तुम बोल रहे हैं तुम सरकारी आदमी से ऐसी तरह बात करता है। आप कहाँ से बात कर रहे हैं? अच्छा एटीएम कार्ड हाथ में पकड़ो। हाँ पकड़ा है। एटीएम कार्ड में एक्सपायरी डेट कितना लिखा हुआ है? हाँ 2000 एक्सपायरी डेट है 2000 सॉरी 2089। कितना? हाँ महीने में और वर्ष में होगा? हेलो हेलो। हाँ एक्सपायरी डेट पूछ रही ना?
January 2041 स' फ्रेन्ड्स नोंथांमोना कल रेकर्डिंखौ खोनाना बुजिबाय जानांगौ आंजों लोगोसे मा जादोंमोन अके स' कल रेकर्डिंआ ससे दंबावोमोन आं ससेखौ नोंथांमोननो खोनासंहरथ'ला स' बे ससेयाव आङो एसे बायदिसिना होननानै रायहरदों आरोखि ना एसे मोजांनो रायहरबाय आं बे मानसिखौ अके स' आंजों फार्स्ट अफ अल मा जाग्रोदोंमोन स' बिथाङा आंनाव कल हरबाय आरोखि ना कल हरनायाव सोंहरबाय आङो स' नोंथाङा सोर मा सोर होननानै स' बिनि उनावहाय बिथाङा बुंदोंमोन आरोखि ना स' आङो बेंक मेनेजार आरोखि ना बेंकनिफ्राय बुंदों आं बेंक मेनेजार स' नोंथांनि थाखाय पिएम किसाननिफ्राय मोनसे रां सफैदों आरोखि ना 5000 फैसा सफैदों नोंथांनि थाखाय स' बिनि थाखाय बेखौ मोननो थाखाय नोंथाङा मोनसे आइडेन्टिटि भेरिफिकेसन खालामनांगोन होनना बुङो आरोखि ना स' बिनि उनावहाय स' आङो थ' बिदिब्ला दे आं खालामनो गोसो होनना बुंबाय आरोखि ना स' आंनो नांगौ होनना बुंबाय आङो आंनि थाखाय सफैदों नालाय स' होमबा बिनि उनावहाय मा बिहरखो बियो आंनि जेनाखि एटिएम कार्ड नाम्बार आरो बे माबाखौ बिहरबाय आरोखि ना एक्सपायरि डेट थाया होमबा एटिएम कार्डनि फ्रन्ट साइडनि ओरै बेक फ्रन्ट साइडआवहाय कार्डनि गाहायाव माने एक्सपायरि डेट थाया होमबा जेनाखि एक्सपायरि डेट माने नोंथांनि जेनाखि एटिएम कार्ड माला भेलिडिटिया माला जोबगोन नोंथांनि जेनाखि एटिएम कार्ड बे एक्सपायरि डेटखौ बिहरबाय आरोखि ना बिथाङा ओमफ्राय कार्ड नाम्बार ओमफ्राय बिनि उनावहाय बे सिबिबि नाम्बार बिहरबाय बियो स' बिनि उनावहाय मा बुंखो आंथ' मिथिखागौ मा खालामनो नागिरदों बे मानसिया स' बेंकनि मानसियाथ' मालाबाबो बिदिनो माने पार्सनेलि बिदि कल हरलायनानै मालाबाबो बिदि कार्ड डिटेल्स एकाउन्ट नाम्बार मा बिहरा अके स' आं बेखौ मिथिखानाय आरोखि ना बेखौ मिथिखायो आङो स' बिनि उनावहाय बुंबाय आङो ओरैनो जानला मोनला होनलाबाय आरोखि 2087 माबा माबि होनलाबाय आरोखि ना स' बेयावनो बुजिखाबाय आरोखि बे मानसियाबो स' बे मानसिया मिथिबाय जानो हागौ स' बिदि नुनो जागोन मानसिया मोनसे कार्डआ मालाबाबो बिदिनो 100 इयार्स बिदि 80 इयार्स 70 इयार्स मालाबाबो थाखाय भेलिडिटिया मोनसे एटिएम कार्डनि भेलिडिटिया मेक्सिमाम थायोबाबो बिदिनो 10 इयार्स बा 15 इयार्स बा 30 इयार्स थागोन आरोखि ना मेक्सिमाम 30 इयार्स बा 15 इयार्स मोनसे कार्डनि जेनाखि मोनसे एटिएम कार्डनि एबा डेबिट कार्डनि मोनसे भेलिडिटिया स' आं बेयाव एसे मानसि आं बे जेनाखि 2087 माबा माबि होननायावनो एसे बारा बुंनायावनो मानसिया थाल मोनखाबाय आरोखि ना स' आंखौ थाल मोनदों नंखाबाय आरोखि ना बे मानसिया स' आंबो मिथिखागौ मानो खोन्थाहरनो आंलाय आंनि कार्ड डिटेल्सखौ नङा होमबा स' आंनि कार्ड डिटेल्सखौ आङो जुदि खोन्थाहरोमोनबा आंनि जेसेबांनाखि एकाउन्टाव जेसेबांनाखि रां दं बेखौ कन्टिनिउ साफा खालामगौमोन आरोखि ना बे जिर' खालामगोन जिर' आं जुदि आंनि बे कार्ड डिटेल्सफोरखौ खोन्थाहरोमोनबा स' नोंथांमोननि आङो बेखौनो माने नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानो आरोखि ना स' मालाबाबो सोरबाफोर आं बेंकनि बा आङो ओरैबायदि अफिसनि स' नोंथांनि थाखाय ओरैबायदि लटारि नांदों बा आंनि बेंकनिफ्राय ओरैबायदि मेनेजार बुंदों बा आं ओरैबायदि अफिसनिफ्राय आं ओरैबायदि अफिसार बुंदों स' नोंथांनि थाखाय ओरैबायदि लटारि नांदों एबा माबा कार सफैदों बा माबा माबि बिदिनो रां फान्ड सफैदों स' नोंथाङा बेखौ क्लेम खालामोबा बेखौ मोननो लुगैदोंबा नोंथांनि बे एटिएम कार्ड नाम्बार माबा जोंनि पेन कार्ड नाम्बार भटार आइडि नाम्बार आधार कार्ड नाम्बार स' बियोबा मालाबाबो दाहराखिना नोंथांमोना स' दाख्लैसो माने 1 इयारसो सिगां आंनि लोगोआ ओरैबायदि सोंब्रबाय आरोखि ना बेफोरबायदियावनो स' ओरैबायदि बुंबाय आरोखि ना मा जादोंमोन आंनि लोगोआ स' माने बेंकनिफ्राय गावनाव मोनसे कल फैबायनो आरोखि ना स' बे कल फैनायाव बै जायनाखि बेंकनि जाफ्लानो हरनाय जायनाखि सिट खालामग्रा सिटार मा होनो बिखौ सैतानगिरि स' बिसोरो मा लुथिग्रा सिखाव दब बिसोर मानसिया मा खालामखो आङो बेंक जायनाखि बै मानसिया आंनि लोगोजों मा जाफाखो बै मानसिया बेंकनि मानसि बेंक मेनेजार लानानै मा खालामखो स' नोंथांनि एकाउन्ट नाम्बारा जायनाखि नोंथांनि बे एकाउन्टखौ आपडेट खालामनांसिगौ एबा एटिएम कार्डखौ आपडेट खालामनांसिगौ होननानै मा बिहरखोनो स' माने नोंगौ बायदि रायलायो नालाय माने बेबो मानसि आंनि लोगोआबो एसे माने बिसास खालामै थाबाय आरोखि ना स' बिसास खालामबाय नालाय माने हरबाय आरोखि ना बे माने कार्ड बिनि थाखाय नोंथांनि बे कार्ड डिटेल्स एबा माबा बे जेनाखि सेक्रेट नाम्बार एक्सपायरि डेट कार्ड नाम्बार बेखौ बिहरबाय आरोखि ना बे आंनि लोगोनाव बिनि उनावहाय बे हरबाय स' बिनि उनाव हरनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट फिनिश माबायाहाय जिर' डाइरेक्ट एकाउन्टआहाय आरोखि ना माने 70,000 दंमोन बिनि एकाउन्टआव 70,000 30 मिनिट्सनि गेजेरावनो जिर' स' नोंथांमोना बुजिबाय ना स' प्रेक्टिकेलि माने जाखांबाय आरोखि ना गोबां मानसिनाव बेफोरबायदि मानसिया स' जोंनि माने आंनि लोगोनावनो बिदि जाखांबाय आरोखि ना एकदमबारे जिर' कन्टिनिउ कार्ड डिटेल्स हरनायनि उनावहाय बिदिनो 30 मिनिट्सनि गेजेरावनो जिर' एकाउन्टआव 70,000 दंमोन 30 मिनिट्सनि गेजेरावनो जिर' जाबाय स' नोंथांमोनखौ बेयावनो बुंनो सानो आरोखि ना मालाबाबो बिदिनो नोंथांनि बे आरोखि एकाउन्ट नाम्बार बा एटिएम कार्ड नाम्बार बा एक्सपायरि डेट बिनि कार्ड डिटेल्स बेंकनि सोमोन्दैनो बेंक एकाउन्टनि नोंथांनि बे बेंक एकाउन्टनि सोमोन्दैनो कार्ड डिटेल्स एकाउन्ट नाम्बार माबा CISF नाम्बार एक्सपायरि डेट बेफोरबायदि नाम्बारखौ मालाबाबो बेंकनि मानसियाहाय नोंनाव पार्सनेलि कल हरनानै मालाबाबो बिदि बिहरखाया आरो बिदि जायनाखि बेंकनि मानसिया बिदि नोंनाव पार्सनेलि कल हरनानै बिदि बिहरनायनि नियमानो गैखाबावा आरोखि ना
स' नोंथांमोना बेखौनो मिथिनाया जोबोद इम्परटेन्ट आरोखि ना स' नोंथाङा मालाबाबो नोंथांनि बे एटिएम कार्ड नाम्बारनि जेनाखि नाम्बार थायोना एटिएम कार्ड नाम्बार रायलायथिया होमबा एटिएम कार्ड नाम्बार बे नाम्बारखौ हरना आरोखि ना कार्ड नाम्बारखौ आरो बिनि उनावहाय गाहाय दङ एक्सपायरि डेट जेनाखि नोंथांनि बे एटिएम कार्डनि भेलिडिटि बेखौ मालाबाबो बे ओमफ्राय ओरै बेक साइडजों मोनसे दंबावो ना CVV नाम्बार होननाय थायोना मोनथाम डिजिटनि लास्टावहाय CVV नाम्बार बे मोनथाम बुस्थुखौहाय मालाबाबो सेट खालामा कार्डनि नोंथांनि बे एटिएम कार्डनि कार्डनि नाम्बार ओमफ्राय एक्सपायरि डेट ओमफ्राय बे लास्टाव बेनाखि बेक साइडआव थाग्रा माने CVV नाम्बार बेखौ मालाबाबो सेट खालाम रावनोबो स' बायसान्स नोंनावबो मालाबा बेनि बेंकनि सोरबा माने मानसि जाफ्लानानै माने एमप्लयिफोर एबा मेनेजार जाफ्लानानै जुदि नोंथांनाव बायसान्स कल हरोबा नोंथांमोनहाबो मालाबाबो नोंथांनि बे कार्ड डिटेल्सफोरखौ मालाबाबो माने हरना आरोखि ना सेट दा खालाम कार्ड नाम्बार एक्सपायरि डेट आरो CVV नाम्बारखौ मालाबा दा हर बिदि मालाबाबो बेंकनि मानसियाहाय मालाबाबो पार्सनेलि हरनानै बा नोंथांनि बेंक एमप्लयिफ्रा मालाबाबो नोंथांनाव पार्सनेलि कल हरनानै बिदि बिहरखाया आरोखि ना स' बेखौ जोङो बे बाथ्राखौ मिथिनाया जोङो जोबोद इम्परटेन्ट मिथिबायना नोंथांमोन स' नोंथांमोनाबो एलार्टआव था अके स' माने जों बहुद एलार्टआव थानांगौ आरोखि ना जेनाखि बै जेनाखि उल्लु बानायग्राफोर बै सैतानगिरिफोर जेनाखि रां लुथिग्रा बिसोरो मा नंगौ बायदि रायलायगोन आरोखि ना मानसिफ्रा नंगौ बायदि नों बिसाससो खालामगोन आरोखि ना खिन्थु बे नङा आरोबाव जेनाखि बे रायलायनाय बिहेबावबो आङो जेनाखि आंनाव कल हरदोंना बे मानसिया रायलायनाय स्टाइलावबो माने एसे मिथिखायो आरोखि ना मानसिखौ माने सोरबायदि मानसिया माबायदि रायलायो बा बेंकनि मानसि बा अफिसनि मानसिया माबायदि रायलायो बा कास्टमार केयारनि मानसिफ्रा माबायदि रायलायो बेखौ मिथिखानांगौ जोङो माने मा सिस्टेम रायलायो बाट अबेबा समावहाय मा रियेल बायदि रायलायो आरोखि ना बिसोर मानसिफ्रा नंगौसो नंगौ नोङो स' बेनो आरोखि ना नोंथांमोना जुदि बायसान्स मालाबाफोर बिदिनो अफिसनि मानसि जाफ्लानानै बा बेंकनि मानसि जाफ्लानानै नोंथांनि एटिएम कार्ड नाम्बार माबा माबि बिहरोब्ला मालाबाबो दा हर स' बेंकनि मानसिया मालाबाबो नोंथांनाव मालाबाबो बिदि पार्सनेलि कल हरनानै नोंथांनि कार्ड नाम्बार बिदिनो एटिएम बेनाखि सेक्रेट नाम्बार माबा एक्सपायरि डेट कार्ड हल्डार्स नाम्बार बेफोरखौ मालाबाबो बिहरा आरोखि ना स' बेखौ मिथिनायानो इम्परटेन्ट स' बेनोसै आरोखि ना स' बेनोसै नोंथांमोना एलार्टआव था स्टे एलार्ट एन्ड स्टे सेफ अके स' थेंक्स फर वाचिं दिस भिडिअ